खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दिनै बे भिडिअआव आं नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय आंनि निरन नार्जारि इउटुब चेनेलाव। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो आंनि भिडिअखौ नायनानै आरो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो कमेन्ट खालामनो खावलायनाय जाबाय बयनिसिमबो, जेन' आं नोंथांमोननि हेफाजाब मोननानै सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हायो। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै भिडिअखौ नायलांनो खावलायनाय जाबाय। नैबे सिङाव नुनाया जाबाय दाखालिहाय जोङो डुरान्ड काप नायनो थांनायावहाय टिकेट लानो थांनायावहाय मिनि स्टेडियामनि सिङाव क'क्राझार मिनि स्टेडियामनि सिङावहायनि जायगा बियो, बेखौहाय आंनि सिगाङाव दिन्थिहरनाय जाबाय। आरो बे जोबखांनाय लोगो लोगो टाइब्रेकार हांसोनि जोंनि गाम्बारि फिल्डआव हांसोनि टाइब्रेकारखौ नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ। फैबाय टाइब्रेकार हांसो मासेनि ओरैनो सिम्पोल गामियावहाय गेलेदों, बेखौहाय आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लाबाय। नायलांदो भिडिअखौ आरो बयनिबो बे भिडिअखौ आंनि इउटुब चेनेलखौहाय शेयार खालामनो खावलायगोन लोगोफोरनो। हांसोनि टाइब्रेकार नै लोगोफोर 30 थाखा दामनि हांसोखौ आं दा एसे उनाव देखायगोन खावलायनाय जादों। देगासिनो दं नै, आं जेनग्रोबाय दहाय, आं जेनबाय। हांसोखौ दिन्थिनि आं। बे टाइब्रेकारनि हांसोखौहाय फोरमान नार्जारिया मोनदों फाइनालाव थांनानै। दिन्थिनांगौ हांसोखौ। हांसोआ 30 थाखा। ओइ बोनथा बयखौबो भिडिअखौ जोबजासे नायनो खावलायदों। अननानै जेन भिडिअखौ जोबजासे नायो आरो गावनि लोगोफोरनोबो शेयार खालामो, कमेन्ट खालामो, लाइक खालामो, साबस्क्राइब खालामनानै लायो। बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों। हेडफन लाबोफानो बावदों, भइसआ बारा खोनानाय नङा। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय, गोजोन्थों।